गिबियावनो आंनि बर'यै सानखान्थि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। बे भिडिअखौ आङो सार्च एन्ड इन्डिसेसनि मोननैसो सोंथि लानानै बानायदों। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दांनो दाबाव, मानोब्ला बे बेल आइकनखौ दाङोब्लाथाय नोंथाङा आंनि बे चेनेलाव आपल'ड खालामनाय मोनफ्रोमबो गोदान भिडिअनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। गिबि सोंथिखौ लानाय जाबाय, बेयाव होनाय दङ सिम्प्लिफाइ 64 टु द पावार 2/3 इनटु 2 टु द पावार -2 डिवाइडेड बाय 8 टु द पावार 0 आरो ब्रेकेट क्लोज खालामनानै पावार दं 1/2। बेखौ जोङो दिहुननो थाखाय गिबियावनो सोंथियाव जेरै दं बेखौ लिरनानै लाबाय। बेनि उनाव जोंखौ बानायलांनोसै ओरैहाय। गिबियावनो जोङो नैबे 64खौ जोङो बेनि रोदा अनजिमाफोरनि सानजाब गासै हिसाबै माबोरै फोरमायनो हायो बेखौ नायनि। 64खौ जों 2 जों रानोब्लाथाय बेसे मोनगोन? 32। थिग बिदिनो 2 जों रानबा 16 मोनगोन, 2 जों रानब्लाथाय 8 मोनगोन, 2 जों रानब्लाथाय 4 मोनगोन, 2 जों रानब्लाथाय 2 मोनगोन। अब्लानिया बेसे 2 लिरनो हागौ? 1, 2, 3, 4, 5, 6 माने 6टा 2 लिरनो हायो। थामहिनबा मा? 2 नि पावारा बेसे जाबाय? 6 जाबाय। नाथाय बेहाय मा जाबाय? 64खौ जोङो 2 टु द पावार 6 लिरबाय आरो बेहा पावार दंखायो 2/3 दंखायो। बेनिखायनो ब्रेकेट होनानै 2/3खौ जों लिरना होबाय, पावारखौ 2/3। ओमफ्राय नैबे सानजाब दङ, सानजाबखौ लिरबाय। ओमफ्राय 2 टु द पावार -2 माने इनि ओंथिया जाबाय मा? बोखावखोन्दो लायोब्लाथाय गोजौआव 1, गाहायाव फैब्लाथाय मा जागोन? इयो 2 नि पावारा -2 मोन नालाय +2 जाफैबाय गाहायाव। बेनिफ्राय डिभाइडेड बायआ थाबाय। बेनिफ्राय उनाव नैबे 8 टु द पावार 0 माने बेसे जागोन? 1 जागोन। मानो होनबा जायखिजाया बेसादनि पावारा 0ब्लाथाय 1 जायो, स' 1। ओमफ्राय नैबे पावार 1/2आ थाथ'बाय। बेनि उनाव नेक्स्टआव जोङो बे ब्रेकेट सिंनिखौ क्लियार खालामनानै लाखानि। दा ओरैहाय जाहैबाय जे नैयाव 1जों दा मा खालामनांगौ? जों नैखिनिखौ डिभाइड खालामनांगौ। मानो होनबा बदमास रुल मथेब्लाथाय मा खालामनो हायो? डिभाइडआ सिगां, माल्टिप्लाइनि सिगां। नैयाव माल्टिप्लाइ दङ, नैयाव डिभाइड दं। गतिके 1जों इखिनिखौ डिभाइड खालामबा बेखिनिखौनो मोनफिनगोन। स' बेखिनियानो थालांगोन नालाय बेखिनिखौ जों सिम्प्लिफाइ खालामनाबो लाखानो हासिगोन। 2आ 2 थाबाय, ओमफ्राय पावारजों पावारथ' मा जायो? बे माने माल्टिप्लाइ जायो। स' 6 इनटु 2/3 जाबाय। ओमफ्राय नैबे माल्टिप्लाइआ थाबाय। ओमफ्राय नैबे बिदिनो थाबाय 1/2 स्कुवेरैनो थाथ'बाय बियो। बेनिफ्राय डिभाइडेड बाय 1 नालाय 1आथ' गैला। माने 1जों इखिनिखौ डिभाइड खालामनानैनो जोङो इखिनिखौनो मोनो नालाय बेखिनिखौ सिम्प्लिफाइ खालामनाबो लाखाबाय जों बेहाय। नैबे पावारा 1/2आ थाखाबाय। बेनि उनाव दा जोङो इयाव दाननो हायो। नैबे पावाराव मा माल्टिप्लाइ जाना दं नालाय 3जों 6खौ डिभाइड खालामनो हायो। बेसे मोनगोन? 2 मोनगोन। 3जों 6 डिभाइड खालामबा 2। होमबाथाय मा थाहैबाय? नैबे ब्रेकेट सिङाव 2 नि पावारा मा जाबाय? 2 नि पावारा जाबाय 2 इनटु 2। 2 इनटु 2 बेसे? 4। नै 4खौ लिरबाय। ए माल्टिप्लाइ थाबाय। नैबे 1 थाबाय गोजौआव। गाहायाव दङ 2 स्कुवेर आरो इसोरनि पावारा दं बेसे? 1/2 दङ। बेखौ लिरबाय। आচ্ছা, ससेखौ आं नै साइडखौ लिरबाय। दा बेयाव ओरै जानानै थाबाय नैबे ब्रेकेटनि सिङाव 2 नि पावार 4 इनटु 1/2 स्कुवेर। दा 2 स्कुवेरजों 2 टु द पावार 4खौ जोङो डिभाइड खालामहरनो हायो। डिभाइड खालामहरबाथाय मा मोनगोन? बिजों बिखौ डिभाइड खालामबाथाय 2 स्कुवेर मोनगोन जोङो पावारा। नैबे 2 स्कुवेरजों 2 टु द पावार 4 डिभाइड खालामबा बेसे मोनो? 2 स्कुवेर मोनो। मानो मोनो? नैबे 2 नि पावारा 2 मोन, 2 नि पावारा 4 मोन। अब्लानिया मा जाबाय? जोङो इजिखौ डिभाइड खालामहरबाथाय मा? नै 4आ देरसिन नालाय पावारा, गतिके नै 4निफ्राय नै गाहायनि पावार 2खौ माइनास खालाम। 4निफ्राय 2 थांबा बेसे जायो? 2। बेनिखायनो नै पावारा 2 थालांबाय आरो नै बेसआथ' 2 2 मोन नालाय नै बेसआ 2 थाबाय। थामहिनबा ब्रेकेट सिङाव मा थाबाय? 2 स्कुवेर थाबाय। ओमफ्राय बायजोआव मा थाबाय? ब्रेकेट सायाव 1/2 थाहैबाय। पावारा इ दंखायोआनो। एबार इखौ जों मा खालामसै? पावारजों माल्टिप्लाइ जायो नालाय बेसआ बेस थाबाय। 2 इनटु पावारा माल्टिप्लाइ 2 इनटु 1/2। अब्ला गोजौ गाहाय 2 2 केन्सेल। थामहिनबा मा थाबाय? 2 नि पावाराव 1। 2 नि पावार 1 माने बेसे? इनि ओंथिया बेसे? 2। गतिके एन्सारा बबे जाबाय? नैबे बि नाम्बार अप्सना जाहैबाय। नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय। बे सोंथियाव दङ द भेल्यु अफ द एक्सप्रेसन 15 किउब इनटु 21 स्कुवेर डिभाइडेड बाय 35 स्कुवेर इनटु
3 to the power 4 will be होनना दं अब्ला जों मा खालामबाय कुइसनखौ लिरना लाखाबाय लिरना लाखानानै जों मा खालामबाय एबार नैयाव इखौ सिम्प्लिफाई खालामलांनांगोन नैबे 15 बेस 15 खौ जों मा लिरनो हायो 3 into 5 लिरनो हायो 3 into 5 पावारा 3 नालाय 3 नो थाबाय नैबे माल्टिप्लाइ दं माल्टिप्लाइ थाबाय 21 माने थिग इदिनो मा लिरनो हायो जोङो 3 into 7 लिरनो हायो बिदि लिरबाय पावारा 2 दं नालाय 2 थाबाय ओमफ्राय नैयाव 35 खौ जों मा लिरनो हायो 5 into 7 लिरनो हायो पावारा बेसे दं इयाव स्क्वायर दङ लिरबाय into 3 to the power 4 इदिनो थाथोंसै बियो मानो होनबा 3 आथ' रोदा अनजिमा बा प्राइम नाम्बारखा नालाय बिदिनो थाथोंसै बियो एबार जों मा खालामसै इनि ब्रेकेटफोरखौ बोखारनि 3 नि पावारा 3 माने 3 क्यूबानो जाबाय into 5 नि पावारा 3 माने 5 क्यूबानो जाबाय इयो into नैबे 3 नि पावारा 2 माने 3 स्क्वायरानो जाबाय into 7 नि पावारा 2 माने 7 नि पावारा 2 आनो जानो थाबाय 5 नि पावारा 2 गतिके 5 नि पावार 2 into नै 7 नि पावारा 2 माने 7 नि पावारा 2 आनो थाबाय into 3 to the power 4 इदिनो थाथबाय अब्लानिया जों बेयाव एकदम एखे एखेखौ केन्सेल खालामखानि नैबे 7 स्क्वायर 7 स्क्वायर केन्सेल थांखाबाय बेनि उनाव जोंहा मा थाखो बेयाव गोजौआव दङ 3 आरो 5 दं इयावबो मा दं गाहायावबो 3 आरो 5 दं होमबाथाय जों ओरै लानोसै बेखौ गाहायाव थाबाय 5 स्क्वायर इनटु नैयाव गोजौआव थाबाय मा 3 to the power 4 सरि गाहायाव 5 स्क्वायर इनटु मा दङ 3 to the power 4 दङ ओमफ्राय गोजौआव मा थाखो इयाव 3 आ मोननै दं नैबे 3 क्यूब आरो मोनसे 3 स्क्वायर दं अब्लाथाय मा जागोन जोंना बेस एखे ओमफ्राय माल्टिप्लाइ जाना दंखायो नालाय बेसफोरा गतिके 3 आ बेसआ इदिनो थाबाय ओमफ्राय पावार मोननाया प्लास इयो 3 + 2 बेस जाबाय इयो 5 माने 3 नि पावारा 5 जाहैबाय इनटु नैबे 5 क्यूब दङ 5 क्यूब इदि थाबाय अब्लानिया जों इखौ ओरै खालामनो हासिगौ दा इयाव नैबे इयाव 3 नि पावारा 4 नैयाव 3 नि पावारा 5 अब्लाथाय जोङो नै 3 to the power 4 जो 3 to the power 5 खौ जोङो केन्सेल खालामहरनो हायो बा डिभाइड खालामहरनो हायो डिभाइड खालामबा ओरै जागोन बेसआ 3 नालाय 3 नो थागोन ना ओमफ्राय पावारा मा जागोन 3 to the power 4 जो नै 3 to the power 5 खौ डिभाइड खालामबाथाय इनि पावारा बेसे जागोन नैनिया देरसिनमोन नालाय 5 निफ्राय नै 4 खौ 5 निफ्राय 4 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन 1 मोनगोन ना थामहिनबा 3 to the power 1 थायो आरो बेहाय 1 खौ लिरबाबो जायो लिराबाबो खोथा गैया ओमफ्राय थिग इदिनो इयावनो 5 स्क्वायर दङ 5 स्क्वायर जो 5 क्यूब खौ डिभाइड खालामनांगौ अब्लाथाय मा जागोन बेसआथ' 5 नालाय बेसआ 5 नो थाबाय ओमफ्राय देरसिन पावार नैबे 3 मोन नालाय 3 निफ्राय नै 2 खौ माइनास खालाम ओमफ्राय 3 निफ्राय 2 माइनास खालाम बेसे 1 गतिके 5 स्क्वायर जो नैबे 5 क्यूब खौ डिभाइड खालामबा बेसे मोनो 5 to the power 1 बा 5 मोनो आरो अब्लाथाय जोंहा मा थालांखो नियाव गोजौआव 3 to the power 1 माने 3 इनटु नैबे 5 to the power 1 माने मा 5 आनो आरो होमबा 3 into 5 बेसे जायो 15 अब्ला 15 बबे नाम्बार अपसनाव दं इयो नैबे बी नाम्बार अपसनाव दं बेनो फिननाय बिनि नेक्स्ट मोनसे कुइसन लालायबाय बे कुइसना दं फाइन्ड द भेल्यु अफ 6 to the power 2/3 इनटु cubic root of 6 to the power 7 divided by cubic root of 6 to the power 6 अब्लाथाय जोङो कुइसनखौ जेरै दं बिदिनो लिरना लाबाय बेनिफ्राय जोङो इखौ सल्भ खालामलांबाय थानोसै सल्भ खालामनोब्लाथाय बे ओरै जाहैसिगोन नैबे 6 नि पावारा बेसे दं 2/3 दं बिदिनो थाथबाय इनटु ओमफ्राय नैबे cubic root नि ओंथिया मा दायाव 6 to the power 7 नि cubic root नालाय 6 to the power 7 आ इदिनो थाबाय आरो cubic root नि ओंथिया मा इनि पावारा जाहैबाय 1/3 नैबे cubic root खौ बोखारनाय लोगो लोगो इनि ओंथिया मा 1/3 पावारा थिग इदिनो गाहायनियाबो 6 to the power 6 नि cubic root दं नालाय मा cubic root बोखारबाथाय मा जागोन इयो 1/3 जागोन पावारा माने नैबे 6 to the power 6 to the power 6 नि cubic root दं नालाय 6 to the power 6 आ इदिनो थाबाय cubic root नि ओंथिया मा पावारा 1/3 बेखौ जोङो थिक खालामना लाबाय बेनि उनाव जों मा खालामनो नांगोन दानिया दा जोंनियाव गोजौआव मा दं इखौ नायना लाबाय गिबियावनो जे समान ओरै फैसिगोन इयो 6 नि पावारा 2/3 इनटु आरो 6 नि पावारा इयाव मा दङ 7 जो 1/3 खौ माल्टिप्लाइ खालामनांगौ अब्लाथाय मा जागोन इयो 7/3 मोनगोन 7/3 ओमफ्राय गाहायनिया मा जागोन इदिनो 6 थाबाय पावार जो पावार माल्टिप्लाइ नालाय 6 into 1/3 6 into 1/3 पावारा अब्लाथाय जोंनियाव खायसे केन्सेल खालामनो हायो नैबे पावारा माल्टिप्लाइ जाना दं नालाय 6 जो नै
3 जो 6 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनो जों 2 मोनो गतिके 3 जो 6 डिवाइड खालामबा बेसे मोनबाय 2 मोनबाय आरो अब्लानिया मा थाखो गाहायाव थाबाय 6 नि पावारा बेसे 2 थाबाय नैबे 6 नि पावार 2 बेनि उनाव गोजौआवथ' मा थाबाय बेसआ बेस एखे जाहैबाय नालाय बेस 6 नो थाबाय इनिफ्राय उनाव दायाव पावारजों पावारथ' प्लास जागोन 2/3 प्लास 7/3 बेस जायो आं नै साइडआवनो खालामनानै खोन्थिबाय इखौ 2/3 प्लास 7/3 नै दै पावारजों पावार 2/3 प्लास नैबे 7/3 जायो जिहेतु बेस एखे नालाय बेसआ बेसेनि थागोन पावारजों पावार प्लास जाबा बेस जायो आं साइडआवनो बानायबाय 2/3 प्लास नैबे 7/3 बेस जागोन कम एलसिएम लाबाथाय 3 नैयाव बेस जागोन 2 प्लास नैबे 7 अब्ला बेस जाबाय 9 जाबायना 9/3 आरो 3 जों 9 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनो 3 मोनो गतिके मा जागोन जोंहा बेयाव 6 नि पावारा बेसे जागोन इयाव 3 जाहैगोन आरो 3 अब्लानिया जों इखौ डाइरेक्ट दाननानै बानायनो हायो बा बेनि पावारनि नियम बायदि थांबाथाय बेसआथ' एखे थाबाय बेसखौ इदिनो लाबाय गोजौनि पावारा 3 गाहायनिया 2 नालाय गोजौनि 3 पावारनिफ्राय गाहायनि नैबे पावार 2 आ माइनास जागोन अब्ला बेसे जागोन 6 नि पावारा 1 आरो 6 टू द पावर 1 माने मा 6 आनो गतिके एन्सारा मा जानांगौ इना 6 अबे नाम्बार अप्शनाव दं इयो बि नाम्बार अप्शनाव दङ गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ सिम्प्लिफाइ दङ 6 टू द पावर -2 आरो बेनि पावारानो दङ -2 अब्लानिया जों बेयाव कुइसना जेरै दं बिदिनो लिरना लाबाय बेनि उनाव जों बेसखौ बेसेनो लाबाय आरो जों मिथिखागौ मा पावारनि सायाव पावार थाबा मा जायो पावारजों पावार माल्टिप्लाइ जायो बेनिखायनो बेयाव -2 इनटू -2 जाबाय पावारा अब्ला बेसआ बेसेनो थाबाय ओमफ्राय पावार माल्टिप्लाइ खालामबा माइनास इनटू माइनास प्लास जाबाय 2 इनटू 2 बेसे 4 जाबाय गतिके 16 टू द पावर 4 आ एन्सार जागोन बियो डी नाम्बार अप्शनाव दङ नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ इफ रूट ओभार 5 प्लस क्यूबिक रूट अफ x इज इक्वल्स टू 3 देन फाइंड द भेल्यू अफ x अब्ला x नि भेल्यूखौ जों नागिरनो थाखाय गिबियावनो सोंथिया जेरै दं बेखौनो लिरना लाबाय बेनि उनाव जों नैबे रूट ओभारखौ गैया खालामखानांगोन नालाय जोङो रूट ओभारखौ गैया खालामबा मा खालामनांगोन ओजाबो स्क्वायर खालामनांगोन ओजा स्क्वायर खालामबाथाय 5 प्लस 3 सरि नैबे क्यूबिक रूट अफ x आरो बिसिनि सायावथ' स्क्वायर रूट दंखायनो ओजा स्क्वायर जाबाय आरो नैबे 3 आबो स्क्वायर जाबाय अब्लानिया मा जाबाय जोंना नैबे स्क्वायर रूटनि सायाव स्क्वायर दं नालाय स्क्वायर रूटजों स्क्वायरजों केन्सेल जानानै मात्र नैखिनिया थालांगोन सिङाव थानाय मा दं इयाव 5 प्लस क्यूबिक रूट अफ x इखिनिया थालांबाय ओजों आरो 3 स्क्वायराव बेसे जायो 9 जायो अब्लानिया मा थाबाय इयाव क्यूबिक रूट थाबायना बे क्यूबिक रूट अफ x इखौ लाखिना होनि जोङो x नि भेल्यूखौ दिहुननांगौ नालाय क्यूबिक रूट अफ x लाखिबाय ओमफ्राय 5 आ जों थांबा मा जागोन 9 निफ्राय माइनास जाहैगोन इयो अब्लाथाय मा जाबाय इयाव मा थाबाय नैबे क्यूबिक रूट अफ x आ थाबाय बेनिफ्राय ओजोंआ 9 निफ्राय 5 थांबाथाय बेसे 4 जाहैबाय नेक्स्टआव जों मा खालामसै जाथ' क्यूबिक रूट x खौल' नांगौ क्यूबिक रूटखौथ' गैया खालामनांगौ दा जोंहा क्यूबिक रूटखौ गैया खालामनायनि नियमा माबायदि नैयाव जिथु क्यूबिक रूट अफ x दङ बेखौ गैया खालामबा मा खालामनांगोन इजा क्यूब खालामना होनांगोन आरो जा क्यूब खालामनाय लोगो लोगो ओजों आगदाखै जानाय जिथु 4 दंमोन नैबे 4 आ बे 4 आ मा जागोन क्यूब जागोन आरो अब्लानिया मा जाबाय इयाव क्यूबिक रूटजों क्यूबजों केन्सेल जायो केन्सेल जानानै नै x आल' थालांबाय आरो 4 क्यूब माने बेसे 4 मोनथाम माल्टिप्लाइ 4 इनटू 4 16 16 इनटू 4 बेसे 64 स' एन्सारा मा जागोन x नि भेल्यूआ 64 जागोन अबे नाम्बार अप्शनाव दं बियो नैबे सी नाम्बार अप्शनाव दङ लोगो नोंथां नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक होनो दाबाव आरो बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम आरो बे भिडिअनि सोमोन्दै पाब्लिक कमेन्ट्स होनो दाबाव भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जै बर' हारिनि जै बर' रावनि गोजोन्थों